So guys, नोंथांमोननि गेजेराव जों दिनै फिन नारेंखलनिफ्राय बारनाय खेला पार्ट 5 खौ लाबोबाय। बारा गोलाव खालामालासिनो थोंजोङै खेलाखौ जागायनोसै नामा? औ जागोन। बिदिब्ला जों बारा गोबाव खालामालासिनो खेलाखौ थोंजोङै जागायनोसै। नारेंखलनिफ्राय बारनाय खेलाया सिगांनि पार्टफोरा जाबायदिमोन, एबारनि नारेंखलनिफ्राय बारनाय खेलाया एसे आलादा। एबारनिया बै नुहुरनाय नालेंखर बिफांखौ गाखोनानै नैबे गाहायनि एसे दै थानाय हाब्रुआव बारनानै हरनांगोन आरो जायनो बे नालेंखर बिफांनिफ्राय बारनानै बे हाब्रुआव जाय थोंगोरै गसंनानै थानो हागोन बेनो जागोन जोंनि खेलानि देरहानाय। आरो बे देरहागिरिफोरनो जोङो जोबोद मोजां मोजां बान्था लानानै फैखादों। बान्थाफोरखौ आङो उनाव खोन्थासिगोन। दायो जों खेलाखौ जागायग्रोनोसै, मानो होनबा नोंथांमोनाबो नेबाय थानो बायोना, ओंखायनो खेलाखौ जागायग्रोनोसै। बान्थाखौ उनाव नोंथांमोना होब्लानो मिथिसिगोन, नङा होमबा? औ दे, खेलाखौनो जागायग्रोदो। गेलेगिरि नोंथांमोना गासिबो गाखोनो थाखाय रेडिखा ना? औ रेडिखा। दे होमबालाय नोंथांमोना साफा साफा गाखोलांदो। दे बयबो गाखोलांदो। आंसो सिगां गाखोग्रोनो होननानै सानदोंमोन, बेसो सिगां बारखोहैबाय। दावदैफोरा नारेंखल बिफांखौ खुन्दायनानै खला जानायबा हामगौमोनलै। ओइ बड'लेण्डनि गोसोम बन्दी 5 थाखानि खैला, नोंलाय सिगां बारखोनो सानदोंबालाय मानोथो बारखोआखैमोन? मालाय बारखोनायनि उनावसो बुंदों जे। दाबो बारखोफै नै आंनि फिन्दायाव, आं नोंखौ आरामनो गोजौआव दिखांनानै लांगोन। गाखोनोबा माबार गाखो, नङाबा आंजों थाफ्लाव दुबसोना होजागोनबो। एसे थाब थाब गाखोदोलै, मा नांलायबाय थायो नोंसोरलाय? नै जोंना बुन्दाफाया एसे गोजौआव सहैबायनो। आरो सोरबा सासे गाखोबावदो। नै जोंना एबार गेमब्रिया बारखोबाय। सानैबो एसे गोजौआव मोनहैथारबाय, गाखोदो बयबो गाखोनो हासिगोन। नै जोंना एबार खिब्रमाया बारखोबाय। सानिफ्राय एसे गाखोलांबाय थादो, माथो थाबोखो? नै जोंना गासैबो गाखोजोब्बाय। सोरनिबा खिथुआ गेसाव खैसां मोनामदो। दुगैना फैदोंना फैयाखैलै? बे रावबो नङा, बे फाउदुरनि थाख्लियानो मोनामदो जानांगौ। फाग्लिया दुगैना फैयाखैदां। ओइ, सोरखौ दुगैयाखै होनदों आरो सोरनि खिथुखौ मोनामदों होनदों? मानसिया सानफ्रोमबो लाक्स साबोनजों दुगैबाय थायो आरो खिथुखौ सुबाय थाखायो आं। जानला मानला आंनि खिथुखौ मोनामदों होनना बुंनाङा दे। नङा गारानो। होमबालाय सोरनि खिथुआथो मोनामदों? खैसां फक्सानो? ना गेन्द्रियासो सिङाव फेन गानालासिनो फैनानै गेन्द्रिनि थाफ्लियासो फक्सा खैसां मोनामदोंदां। ओइ असभ्य, सोरनि खिथुखौ खैसां मोनामदों होननानै बुंदों? नोंनानो मोनामसोदों, मालायखौसो होनदों नोङो खाराबनो। दुगैनाबो फैयाखैदां। होलायबायलै सोरबा आरो थास' बिबार गेसाव खिफिनानै सोर सैनो खिफिनालायखो? नंगौथ', थास' बिबार खिफिना होदों। सोर खिफिदों? गेसावनो मोनामब्रुंजोब्बाय। बे रावबो नङा, बुन्दायानो जागोन। आं दहायनो बेखौ हासुदै मोनामनाय मोनखादों। बेनो थास' बिबार जाना फैदोंदां। औ नंगौथ', थास' बिबार जानानै फैबासो हासुदै मोनामखायो। नोंसोरलाय आंखौ हमाबालाय आरो सोरखौथो बुंबावनो? बे बड'लेण्डआव आंल'सो थास' बिबार जायो, गुबुना जाया। आरो नोंखौ जे आंखौल'सो बुंदों। ओजोंहाय गावसोरासो सानफ्रोमबो थास' बिबारफोरखौ नागिरबाय थायो, मोनजागौबानो। जानला मानला आंखौ थास' बिबार मोनामदों होनना बुंनाङालै। आं थास' बिबार जाना फैयाखै आरो खिफियाखैबो आं। जानो हागौ आं दिनै सिङाव आन्दारपेन्टखौनो गाननो बावगारबोदों, बेसो मोनामदों जानांगौ। मा बेसो मोनामदों? थाफ्लियाखौसो होनदों आं, थाफ्लियासो मोनामदों जानांगौ आंनि। माखौ सानोलै नोंसोरलाय? होमबालाय सोर थास' बिबार खिफिखो? होमबा सोर खिफिमारखो? थास' बिबार नोंबो खिफियाखैबा बेबो खिफियाखैबा सोरथो खिफिनना होलांखो? आंनि बायदिब्लाथ' बे आंनि सायाव थानाय गेन्द्रियानो जाथारगोन। नोंनि खिथुखौसो आङो थास' बिबार मोनामनाय मोनथारदों। ओइ खिब्रमा, जानला मानला आंखौ खिफिदों होननानै बुंनाङा। आं दहायनिफ्रायनो बुंदों आं खिफियाखै होननानै, आरो आं थास' बिबारबो जाना फैयाखै। नोंनो सिगां बुंग्रोदो ना सोर खिफिदों होननानै? जानो हागौ नोंनो खिफिदों खोमा। खिब्रमा, नोंनो थास' बिबार जानानै फैनानै खिफिदों खोमा? आं दाखालि नोंनि गार्लफ्रेन्डखौ नोंसानाव थास' बिबार लाबोना होफैनाय नुमारदोंमोनथ'। बेखौनो जाना फैनानै गावनो खिफिनानै सोर खिफिदों होननानै बेयाव दावराव खालामफैदों। बेथ' दाखालिनो लाबोनानै जाखांनानै खिगारना थांगारबाय। आंथ' मैया आरो दिनै हराव जाना फैयाखैना, आरो आं खिफिमाराखैथ'। होमबालाय सोरथो खिफिननानै होखो?
माथो थास' बिबार गेसाव गेसावनो खिफिदै मोनामखो। दासो मोनामफैदोथ' जोंनिथिंगालै थास' बिबार गेसाव गेसावनो। ओइ नोंसोर सोरबाफोर थास' बिबार जाना फैनानै गेसाव थास' बिबार खिफिना होदों नामा? मोनामब्रुमजोब्बाय हासुदैनो आंखौसो सोरबा पेनफोराव हासुनानै लादों नंलालायगोन। नोंसोरनिथिं दासो मोनामहैदों नामा? दहायनिफ्रायनो जोंनिथिंगालै बे थास' बिबार हासुनायनिथ' दावराव जागासिनो आरो बेनि थाखायनोथ' गोजौआव गाखोनोनो हाला मोनामब्रुमजोब्बाय थास' बिबारनो। ना नोंनो थास' बिबार जाना फैनानै खिफिनदों नामा? ओइ आं खिफियाखै। आं बिदि हासुदै मोनामनाय थास' बिबारखौ आं जाया मिथिबाय? अत्यासारद्राय मोनामनाय मोनथारबाय आं। बेयाव थाबाय थानांगौब्ला आङो बेमारसो जाथारगोन। बेयाव थाबाय थानांगौब्ला बेमारसो जामारगोनथ'। बेबो थास' बिबार मोनामनाय ना। बोरैबाफोर देहा सिं हारा बिबु किडनि खर' मेलेम सिंफोराव हाबनांगौब्लाथ' बुंनाङा आरो बे थास' बिबारानो लासै थांनानै हासुदैसो मोनामग्रा जागोन मानसियानो। बेयाव थाबाय थाबा जानाय नंलालै। थांनायानो हामसिगोन। खेला बाद दि, खेलाफोरा उनाव जासिगोन। बिदि जाया र', खेलाखौ होलांखादो। एसेबां खस्थ' खालामनानै आं गोजौसिनाव सहैथारबाय आरो बे थास' बिबार मोनामनायनि थाखाय गारनानै थांबालाय बोरै जानो? गाबोन गेलेनो हासिगोनलै भाइफोर। इमान थास' बिबार अत्यासार मोनामथारबाय हासुदैनो। थास' बिबार मोनामब्लाबो जोङो खेलाखौ फोजोबथारखानोसै नामा? खेलाखौ फोजोबथारखानोसै नामा? ओरैबाबो जोङो थास' बिबारखौ हासुदै मोनामो होननानै मोनथिनानैबो जाखायो माथो। अत्यासार मोनामथारबाय थास' बिबारनो। गाबोन गेलेनो हासिगोन दे, दिनै दोनथ'नोसै। गाबोन सपनाफोर गेलेनो हासिगोन दे, दिनै फोजोबथ'नोसै। हाया बेयाव थाबाय थानो अत्यासार थास' बिबार गेसाव हासुदै मोनामनायाव। आरो नेक्स्ट टाइम नोंसोर रावबो बिदि थास' बिबारफोरखौ जाना फैनाङा दै, आरो जाना फैनानै बिदि गेसाव खिफिना होनाङा। दे होमबालाय खेलाया गाबोन जासिगोन। गासिबो ओंखारदो आरो थांलायदो जयैनो। गाबोन फैफिनलायदो गासिबो जयैनो। जोंबो थांखानोसै। साला मानसिया सिङाव आन्दारपेन्ट गाननो बावगोरोबलायनानै हाया गोजौआव मानखो गाखोबोबाय, दा आरो खेलाखौ जाया होननानै थांबावबायसो सालाफोरा। बिदिजों बोरै जानांगौ देलाय?